तारिखनिफ्राय उदालगुरि जिल्लायाव ई-रिक्सानि गासै सालायगिरि बिथांमोनहा इउनिफर्म गाननांसिगोन आरो मार्च दाननि 22 तारिखनि सिगां साफ्रोमबो ई-रिक्सा सालायगिरि बिथांमोनहा इउनिफर्म गाननांसिगोन। इउनिफर्मनि कालारा जाहैबाय गस्लाया स्काई ब्लू थारमाने अख्रां बादि गोथां, ओमफ्राय लंपेन्टआ जाहैबाय नेभि ब्लू थारमाने डार्क ब्लू। सोरबाफोर कालारनि सोमोन्दै मिथियाब्ला मा रंनि गस्ला मा रंनि इउनिफर्म गाननांगौ बेखौ मिथियाब्ला डिटि अफिसाव फैनानै सोंनानै लानो थाखाय एबा ई-रिक्सा इउनियननि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनाव सोंनानै लानो थाखाय जों खावलायबाय। बेनि अनगायैबो समग्र उदालगुरि जिल्लायाव खुनु ट्रेक्टरा लांदां लांसि माल बोनो मोननाय नंला। माल बोयोब्ला बिथांमोनहा तिरपाल खोबनानैसो बोनांगोन। तिरपालखौ गोबां दामनि नङा, तिरपाला 300 थाखानिनो मोनो। 6 फुट गुवार 10 फुट गोलाव साइजनि तिरपाल बायनानै खोबनानै बजायखौ बोनो गुरै खावलायहरदों। मानोना बजाय होनायनि उनावहाय तिरपाल खोबैनि जाहोनाव गोबां गुफुंनाय हाद्रि गुफुंनाय बायदि गाज्रि थासारि सोमजियो। बेनिखायनो समग्र उदालगुरि जिल्लाखौ साखोन सिखोन खालामनायाव हेफाजाब होनो थाखाय जोङो गासैबो ई-रिक्सा सालायगिरि गासैबो ट्रेक्टर सालायगिरि आरो ट्रेक्टर बिगोमाफोरखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। माननीय रायजोफोर